दा आङो थांगोन सुमलिगुरि गामियाव मा होनो बै निउस होग्राफोरखौ मा होनो जार्नालिस्टनो ना मा होनो बिसोर लिंहरदों दा थांगोन आरो बिसोरजों लोगोसे दा मा मावहैनाय जायो खिन्थानोसै नोंथांमोननो एसे हायाब्लाबो बोरैबाला समबो मोना जानो हागौ एसे टाइमाबो मोनाबायबो खोमसिबो जाहैनो हागौ थेवबो एसेखौ नोंथांमोननो देखायगोन आरो लामायाव देखायलांगोन माबायदि होमब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाबाय आरो भिडिअ'आ बेनोल'खासै नोंथांमोना दासिमबो आंनि मिस्टार बेंलाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय एसेनोसै बाय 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 होन मिखा very good bye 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 hi Adamun
Abo mana adaman? 고용아. 구마 고용은 흔하고는 스크 우디야오 마스테네. 살아 구마 고용 뭐 우디요 케. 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 시리타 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 흔등 시리타 흔등